खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो गोसो जादों जे आंबो सासे लाइमोन ना आंबो सासे लाइमोन नोंथांमोनाबो जानो हागौ लाइमोन आं जास्ट सेंग्राफोरनि थाखाय बाथ्राखौ बुंनो सानदों ना सेंग्राफोरा जोंनाव मा रेसपन्सिबिलिटि दं ना दिनैनिफ्राय लानानै जोङो फिउचारसिम जोंनाव मा रेसपन्सिबिलिटि थायो जों फरायनायनिफ्राय लानानै इयुनसिम ना मा रेसपन्सिबिलिटि जोंनियाव गोग्लैयो जोङो माब्रै लाइफखौहाय मोनसे डाइरेक्शनजों लांनो थाखाय हायो जोङो बेफोरखौ मोजाङै जोङो डीपलि जोङो साननानै नायनि ना जयै जोङो साननानै नायनि आंबो बिदि नङा कि आंबो एक्सपार्ट ना बेबायदि नङा जोङो जयैहाय जों बुजिनानै लागोन ना मोनसे सिद्धान्तआव जोङो फैनो नाजागोन कि जोङो जोंनि फिउचारा जोंहा बयहाबो मोजां जायो आं बिदि लुगैया कि सोरनिबा लाइफआ ना सोरनिबा फिउचारा गाज्रि जाहैथों ना आं बिदि लुगैया गासिबो जोङो जोंनि फिउचारा जाहाथे मोनसे सास्टेन जायो ना सास्टेनेबल जायो जोङो दा जोङो बेखौहाय जों साननांगोन जोङो दिनैहाय बैसो जानाय लोगो लोगो ना हाबा लानाया जोंनि देरसिन थांखि नङा हाबा लानाया जोंनि थांखि जानो हाया थिगानो जायफ्रा हाबा लादों ना बाट हाबा लाखांनायनि उनाव बाला गुदुं गानायाव बेसेबांदि थाक्लिफ दङ जों बेखौ बुजिनांगोन दा जोङो सास्टेन खालामनांगोन कि दिनै जोङो माबा मोनसे एसेट जोङो दिहुनना लानो हानांगोन अब्लासो जोङो हाबा लाहैनो हागोन फिउचार खालामनो हागोन जोङो संसारखौ आलो गोजोनै जालांनो हागोन जोङो हाबा लानाय लोगो लोगो उदैया मोननै बारायबाय ना जोङो मोनसे मा होनना बुंगोन गारिखौहाय गारि लानायफोरबायदि ना पेट्रल जोङो दा सोबाय थानांगौ थिग बेबायदिनो जोङो जुदि आङो हारसिंनो ना गावखौनो मोजां मोनसे माबायाव ना स्टेटासाव लाखिनो हायाखै जोङो हाबा लानानै माबायदि जाहैगोन आंनि हालोदा आंनि इमेजआ माबायदि जाहैगोन आं दिनैहाय सेंग्रा आं गोसोबायदि मावगोन ना नाथाय फिउचारखौ सान आङो हाबा लानाय लोगो लोगो आरो सासे गथ' उजिबावगोन बोसोरथामनि उनाव आरो साथाम गथ' उजिगोन साननानै नाय बिदि नङा कि जोङो दिनैहाय जोङो बैसो जानाय लोगो लोगो हाबा लागोन आरो जोङो दिनैनो जुदि फिउचारखौ मोजां जाजानो लुगैयोबा दिनैनो जोङो फिउचारनि थाखाय खामानि मावनांगोन नोंथाङा एसेट दिहुनना लानो हानांगोन एसेट एन्ड लायबिलिटिस आं सिगांनि भिडिअ'आवबो बुंदोंमोन एसेट होनना बुङोब्ला जायानाखि नोङो फिउचारावहाय मोनसे सम्पति जायनि गेजेरजों नोंथांनियाव थाखा फैगोन बेबायदि सर्स खालामना लानो हागोन मा मिन्स इनकाम सर्स खालामना लानो हानांगोन जुदि नोंथाङा बेबायदि सर्स खालामना लानो हायाखैबा हाबा लानायनि खुनु फायदा गैया बाहाय हाबा लानायनि खुनु फायदा गैया जामब्रलाबायनो नाङा ना समाव जोंनि टेम्पटेशना बारायो ना जोङो समाव टेम्पटेड जायो मानो बियो मोनसे लाइमोनफोरनि बारहावा जुदि बे स्टेजखौ नोंथाङा बारग'नो हाबायबा बिराद लाकि भाई जुदि नोंथाङा बे समखौ बारग'नो हाबायबा बिराद लाकि जुदि बारग'नो हायाखैबा नोंथांनि लाइफआ आं बिदिबो बुङा कि धंस बाट नोंथाङा माबा मोनसे नोङो साक्रिफाइस खालामनांगोन लाइफनि थाखाय फिउचारनि थाखाय नोङो न'खरनि थाखाय बिमा बिफानि थाखाय हिन्जावनि थाखाय फिसा फिसौनि थाखाय गोबां जोङो साननांगोन जोङो दिनै लाइमोन जानायखाय सिख्लाफोरनि आलादा खोथा जोङो दिनै सेंग्रासो ना सेंग्राफोरनाव मा रेसपन्सिबिलिटि थायोना जोङो बेखौ बुजिनो हानांगोन सेंग्राफोरजों सिख्लाफोरजों माब्लाबाबो रुजु जाया आङो बिदि बुङाखै कि सिख्लाफ्रा एकदम भेलु गैया आं बेबायदि बुङाखै आरो जोङो लाइमोन ना जोङो सेंग्राफोरनाव मा रेसपन्सिबिलिटि थायो बेखौ जों बुजिगौ जायखौ जोङो जायनि रेसपन्सिबिलिटिखौ जोङो लानांगौ बेखौ जों बुजिगौ बाट साफ्रोमबो लाइमोनफोरा एखे साना साफ्रोमबो सेंग्राफोरनि साननाया एखे नङा जोंनियाव मा टेनसन फैयो समाव टेनसन फैयो केरियार फाइनान्सियेल फेमिलि लाभ गोबांथार एंगोलनिफ्राय जोंनाव मा होनना बुंगोन टेनसनफोर फैनो हागौ समाव लाभनि टेनसन समाव फेमिलि प्रब्लेम फाइनान्सियेलि फ्रि जों जानो हानांगोन जुदि आङो दिनै लाइमोन समाव फाइनान्सियेलि फ्रि जानो हायोबा आंनि फिउचारा आंनि जेनाखि फिउचार फेमिलि आङो जायखौ बानायगोन बियो सास्टेन जागोन बेखौ इजिलि आङो सास्टेन खालामनो हागोन कि आंनि फिउचारा जे गोजोनखा
आंनि फिउचारा आङो मोजांखा आंनि फिउचारखौ आङो गोजोनै जालांनो हागोन बिदि नङा कि आंनि बिमा बिफाया दिनै मालदार ना आंनि बिमा बिफानाव गारि घरा दं आंनि बिमा बिफानाव गोबां धोन सम्पति दं गोबां बिमा बिफाया आंनि एसेट्सफोर दिहुननानै दोनखाबाय जायफ्रा फाइनान्सनि सोमोन्दै खुनु नलेज गैया जायफ्रा सेभिंनि सोमोन्दै एसेटनि सोमोन्दै खुनु नलेज गैया बिसोर गासै एसेट्सखौ गासै सम्पतिखौ लायबिलिटिस हिसाबै बिथाङा बाहायगोन आउट अफ द पकेट खालामजोबगोन गासैखौबो आरो बेबायदिनो समाव दंस जाजोबगोन जेब्ला दंस जायो अब्ला बहा बिमा बिफानि एसेट दिहुनना दोननाया बहा जायफ्रा जालांनो रोंगौ बिथांमोना जालांनो हागोन दा बेनिखायनो आङो लुगैयो कि लाइमोनफोरा माब्लाबाबो जोङो गावखौहाय एकदमबारे मा होनना बुंगोन वेस्ट दा खालामानो गावखौ एकदमबारे गुड फर नाथिं दा खालामानो जोङो बिराद मोजां मोनसे साननो हानाय गियान जोंनियाव थायो बयनोबो गियान होदों जों साननो थाखाय हायो सान हाबा लानायनि सिगां गोबां साननांगोन आङो मोनसे स्टोरी गोसोखांदोंमोन बाट आङो बे स्टोरीखौ आङो खोनासंहोथ'ला मानो होनना बुङोब्ला टाइमा लावलांगोन आङो गोबाव सम लानो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन बाट गुसुं समनि थाखाय आं बे भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन दा जोङो साननानै नाय जोंनाव गोबांथार ना सोरबा बायदिया साननो हागौ आङो फरायनाया ब्रेक डाउन ड्रप आउट जाबाय ना आंनि फेमिलिया एफर्डेबल नङा ना गोबां साननो हागौ आरो भाई फरायनायजों नोंनि फिउचार जाया फरायनायजोंल' नोंनिया फिउचार जाया सोर साबसेया फरायनायजों मानसि जादों जायाखैना सोर साबसेया फरायनायजों मानसि जादों हिसाब खालाम जुदि जोङो वर्ल्ड टप मिलियनियार बिलियनियारनि हिसाब लायोबा सोर साबसेया बेसेबां रोंगौथि लानानै बिलियनियार मिलियनियार जादों जायाखैना जुदि नोंथांनियाव बिजनेसनि आइडिया दंखायोबा ना बिजनेस सालायनो हानाय नोंनियाव गियान थाखायोबा नोङो अलरेडि बिजनेसखौहाय नोङो मा होनना बुंगोन फरायाबाबो नोंनाव इडुकेटेड नङाबाबो नोंनाव डिप्ल'मा डिग्री गैयाबाबो नोङो बेखौ सालायलांनो हाखागोन दा आङो इसेबां गोबां बाथ्रा बुंथ'ला आरो बुंनोबो आंनाव इसेबां बेबायदि नलेजफोर गैयाना आंबो नोंसोर बायदिनो नोंसोर जेरै सानो आंबो बेबायदि सानो बाट जोङो गावखौहाय मोनसे रेसपन्सिबिलिटि ना गावनि रेसपन्सिबिलिटिखौ लानो थाखाय नोंथांमोना नाजा टाइमखौ वेस्ट दा खालाम दिनै जुदि नोंथाङा जेसेबां खामायदों जेसेबां खामायनायनिफ्राय एटलिस्ट गैयालाबो 20-30% सेभिं खालामनानै दोन जुदि नोंथाङा सेभिं खालामनो हाया फिउचारा नोंना बरबाद जुदि सेभिं खालामनो हाया नोङो खामानि मावनायनि माबा मोनसे हार्डवर्क खालामनायनि मिनिंलेस जोङो गावखौ मिनिंलेस खालामनो नाङा ना जोङो गुड फर नाथिं नङा जोङो गुड जेब्लायबो गुड जाय समाजाव मोजां मानसि थायो बे समाजाव जेब्लायबो गोजोननि बार बारो बेनिखायनो जों जेब्लायबो मोजां जाहाथे नोंनि थानाय समाजा जेब्लायबो गोजोननि बार बारो जोङो गोबां मानसिफोरखौ थुलुंगा होनो नाजा जायफ्रानाखि बेकार ना जायफ्रा जादों सोबदों टाइम वेस्ट खालामदों नोंथांमोना बिराद सिरियास जानांगोन जायफ्रा एडिक्टेड बेफोरखौथ' दा बुंसै आङो बेबायदि बुंनानै रावखौबो सोलायहोनोबो हाया आरो सोलायनो थाखाय आंबो थोना बरिया बेबायदिनो दोंबाय था बेबायदिनो जाबाय था बेबायदिनो गारि साखावबाय था बेनो जथेस्थ बेनो लाइफनि इन्जयमेन्ट खालामबाय था बरिया जागोन लाइफआव नोंथाङा सानसे साक्सेसफुल जागोन नोंथांनि फिउचारा गोजोन जागोन बिदिनो मावबाय था ना थिगानो अके आङो एसेबां गोलाव बाथ्रा बुंबाय थाला ना बुङोबा बिराद जोङो भिडिअ जायफ्रा नोंथांमोना भिडिअ नायोना नायग्राफ्रा इन्ट्रेस्ट बायो आरो बुंबाय थायोबाबो ना भिडिअ लावलांनाय लोगो लोगो माबाफ्रा माने मा होनना बुंगोन बेखौहाय इन्ट्रेस्ट बायलाङो ना नायलांनो एटेनसन जोंनाव जोंनि माइन्डआ बिराद डेन्जारसिस बियो बे माइन्डखौ जोङो
एक्टिभ खालामनो थाखाय ना बिराद गोब्राब अके आङो बेनि सोमोन्दै बुंबावबा आरो लावलांबावसिगोनलाय आङो दा बेखिनिखौ बुंनानै ना दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार